बयनिसिमबो गाहाम हामलायहरनायजों आंनि बे बडलेण्ड किंस ब्लग्स इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। दासान्दि जों बर'फोरनि इउटिउबनि गेजेराव जायफोरनाखि मुंदांखा इउटिउबार बा इनफ्लुएन्सार बिथांमोननि गेजेरावनो जों दा कन्ट्रोभार्सि जालायबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। दा आं नाम लायाबाबो जागोन बायदिखौ मोनो। दा नोंथांमोना आं सोरनि बाथ्राखौ बुंदों नोंथांमोना बयबो मोनथिखाबायानो जानांगौ। मानो होनबा बिथांमोननि गेजेराव जों दा कन्ट्रोभार्सिखौनो बुंनांगोन जोङो। मानो होनबा सानैनि गेजेराव दान्थे बिदान्थे, बेबो जेना बेबो जेना, आरो सासेया जुदि भिडिअ खालामोबा बै सासेयाबो भिडिअ खालामो, सासेया खालामोबा बै सासेयाबो खालामफिनो, उल्था खालामफिनलायनायखौ जों दा मोनो आरोखि। बिथांमोना एक्सुअलि गावसोरनो समाजनि हारिनि एसेबां मोजां खामानि मावबोबाय, एसेबां मोजां इनफ्लुएन्स होबोबाय, आरो माखासे समाजनि माखासे जाथाय जानाय बैफोर प्रब्लेमफोरखौहाय जे कन्ट्रोभार्सि जालायनाय गोबां पलिटिक्स लिडारफोर, आफादफोरनि माखासे लिडारफोर, बैफोरनि गेजेरावबो जे कन्ट्रोभार्सि जालायदों सोरजोंबा बैफोरनि गेजेराव बैफोरखौ बिथांमोना गावसोरनो बैफोरबायदि कन्ट्रोभार्सिखौ सल्भ खालामलायनानै लानांगौ, बा गोरोन्थिफोरखौ सुद्रायलायनानै निमाहा होलायनानै जयै खामानि मावलायनो बा जयै ग्रोब दावगालांफिननो बैफोरबादि अनेक बोसोन होबोनायखौ जों मोनबोदोंमोन। दा बिथांमोना गावसोरनो जे बेबादि बोसोन होबोग्रा, बिथांमोना बेखौ साननांगौमोन। मानो दा गावसोरखौबो बुंनो हायो, गावसोरनि गेजेराव गावसोरनि एथ' मोजां बोसोन होबोग्रा बा बेबादि बुजायबोलायग्रा जालायनानै दा गावसोर सानैनि गेजेराव नंखाय बाथ्राखौ लानानै जुदि बेबायदि दाङाबाजि दुखु मोनलायनाय थायोबा, गावजों गावनो जुदि एना एनि जालायोबा, गोरोबलायनाय खौसेथि फैलायलायाबा, खौसेथि जालायाबा, जों बेखौ मा साननांगोन? बिसोरखौ जों मा साननांगोन? नोंथांमोनाबो बयबो बुजिखागौ। आंनिफ्राय मोनसे खावलायनाय बेनो, बिथांमोननि गेजेराव जे मिसआन्डारस्टेन्डिं जादों, माबा मोनसे गोरोन्थि जालायदों, बेफोरखौ सुद्रायलायनायनि गेजेरजों बिथांमोना जयै लोगो जाफिनलायनानै बा खौसेथि जाफिनलायनानै सिगांनि बायदिनो मोजां खामानि मावलाङोबा गासैबो भिउवार्स बिथांमोना गोजोननाय मोनगोन, आं बेखौ सानो। 5 जुनाव जे इउटिउबार्सफोरनि मिट खालामलायनाय बा लोगो हमलायनाय, बै प्रग्रामखौ जोङो कालारफुलै जोङो बयबो लैहोर फैनानै ज' फैनानै कालारफुलै जोङो खुंफुंलांनो हागोन, बा इउटिउबार्स मिटनि जे प्रग्राम लादों बेखौ जोङो गोजोनैनो बारहोहरनो हागोन, आं बेखौनो आसा खालामो। 5 जुन डेटखौ सायख'ना लानायाव आं जोबोद गोजोननाय मोन्दों। मानो होनबा 5 जुनाव जोङो ओरैनोबाबो वर्ल्ड एनभायरनमेन्ट डे, दा वर्ल्ड एनभायरनमेन्ट डे मुलुगनाङारि आबहावा सानाव जे बिफां लाइफां गायो, आरो बिफां लाइफां गायनानै मुलुगखौ जे गेरेमसा आरो गोथार अक्सिजेननि बारहावाथिलि एबा आबहावाथिलि खालामनो नाजादों। थिग बेबादिनो आं सानो, माने 5 जुनावहाय जों बर' इउटिउबार्सफोराबो जयै लोगो जालायनानै बा जयै लोगो हमलायनानै बैफोरबादि गेरेमसा बिफांफोरबादि जयै खौसेथि जानानै खौसेथि खामानि मावलांलायनो राहा लामा लादों, आं बेखौ सानो। जोबथारनाया बेखौनो आं आसा खालाम, 5 तारिखनि जानो गोनां जे बर' इउटिउबार्सफोरनि मिट, बे मिट्सखौ जोङो आबुङैनो बा गोजोन खौसेथिनो जोङो खुंफुंलांनो हागोन, बेखौ आसा खालामनानै आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।